नंगौ मैयानिफ्राय दिनै खोब मोनसे बे जोंनि थाखाय दुखुनांथावना जानो नाङामोन एक्सिडेन्टेलि जाबाय बेनि दायनिगिरिया साजा मोनगोन बेखौ आयेननि मोनसे बेबस्था दं आं नंखायनो खावलायगोन जाहाथे बैफोर जाथायनिफ्राय जायफोर दिनै माने गाज्रि सिन्ताधारानि बेक्तिफ्रा दिनै बेबादि खामानिखौ मावबाय बे आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ स्ट्रंलि जों साजा होनाय जागोन आरो जायफोर दिनै माने बे खामानिफ्राय मोनसे गाज्रि नोजोरजों नायदों जाहाथे बिथांमोना मोनसे पजिटिभ नायजों नायो दानि जुगा जोङो खोब मोनसे जौगानायनि मोनसे सिन्ताधाराजों जों खामानि मावनांगोन बे फिसा खोथाफोरखौ जोङो बिराद गिदिर खोथा बिराद साननो गोनां खोथा बे माने फिसा खोथा नङा सासे मानसिखौ ओरैनोथ' बुथारनो हायाना नङा होमबा बैफोरबायदि बेक्तिफ्रा थायोबा समाजा जौगाया नंखायनो जाहाथे आं बयखौबो खावलायगोन जाहाथे एसे मोजां सिन्ता खालायलायनानै जाहाथे मोनसे सान्ति गोजोन जेरै बेखौ माने असान्तिखौ सान्ति खालामनो थाखाय जों बयबो दायथ' लालायलायगोन आरो बेखौ समा खिथागोन मैयासो जादों जाथाया आङो बिनि सायाव बुंगोन बे जाथायखौ जों कन्ट्रल बयबो खालामनो थाखाय जों दायथ' लानांगौ जाहाथे गाज्रि मोनसे लामाजों जों लांनो नाङा आरो थेंक इउ